जे बुरा खायसे मास्टा अर फिसा होनानै खुलुमबाय बयनिसिमबो आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों बयखौबो गुड मर्निं गोजोन फुंबिलि नै जा खुवा खुदों दिनै माबा ओंखारलायो उखुन्दै ओंखारलायो माने दिनैनि गुसुआ आरोखि ओमफ्राय आं खामानि मावनांसिगौखाय गस्ला गुदुं गानासै खुबाय ओमफ्राय दायो आं मा जागोन मा मावलांगोन नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै फिसानो भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो आंनिखौ जोबजासिम नाय ओमफ्राय बयबो लाइक खालाम दे होमबालाय आङो स्टार्ट खालामसै खामानिखौ बयबो नायलांदो
mình vậy. Chum lẹ. Nó đi khỏi bị giả buồn đây này. Dạ. Đừng có bàn dẹt thì, đừng có bàn dẹt thì. Đừng có bàn dẹt đấy. Đừng có bàn dẹt đấy. Nó hở. Giả buồn cũng xoay 무슨 mẹ xả chứ vậy. नै आंना जानाया नाजों नारजिजों बिदै फुदुंनाय नैबे अमाखौ लायाव मेनोसै रेडि जाबाय दायो संसै मैया मोनायावनो माबा गरम खालामनानै दोनखानायमोन नाया आबौ हारसा होफैनाय बे नायाबो होफैबाय थायो आबौआ गावसिनिखौ फुख्रिनि सारबा नारजिया सुखांखाबाय आङो संदों
नायसै रुबाय थानोसै एबार दै होनानै दुन्दिया खाखांबाय जा गोथाव जासिगोन बियो जा साइज जाबाय नारजिजों नाजों फुदुंनाय सामब्राम गुफुर अमा हानसै मारै हाबनो मोनखो बेलाय अमा हांनाया नै आंना आरामसे अर फिसा फिसा होनानै सावबाय माने हांबाय आरोना मेबाय जा मोजां मेबाय आं नै अर फिसा फिसा होनानै मोजां मेबाय जा मोजां जाबाय नै आंना जा मोजां मोनबाय हनै एसे बिसिना नायदोंमोन आं नै जा मोजां मोनबाय नै आंना बेदर हांनाया नै जा साइज जाबाय बेदराथ' बयल खालामखानायसो ना जानोसै एबार जि मोजां जाबाय नै
अमा ना गिदिर आबौ लाबोनाय बानलु बाथोन ओंखामजों थिगथि जानोसै नार्जारिया अमाया बिराद मोजां जाबाय माने लाइखौ रोजा खालामनानै माबानायखाय बेबायदिनो दोमो दोमो मोनदों ओमफ्राय नै नाया अमा बानलु बाथोन जानोसै जा मोजां जाबाय नै अमा माबानायखौसो लुगैथारबाय आं नैबे अमाखौ आयो जि गोथाव जादों ओमफ्राय नाया नै आबौ लाबोनाय ना ओइ जे बुरा खायसे मास्टा बानलु बाथोनखौ सिफ्लेना लाग्रोसै बानलु बाथोन सामब्राम गुफुरजों बानलु दुन्दिया नारजि बिदै 나르지 mình lấy bằng
मेंलायलाय बे आं anh là lan cho anh đây bạn bạn ai nang kria mới tha dương nào dương bữa đông ngon tao yêu này bữa đông bị khai nên là quang giả chụp bẹ bạn loạ bây giờ ta hay ăn đôi chỉ thằng này không giả bộ con nào đông bộ sẽ